मिनां ब्लग नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो गुवाहाटीनिफ्राय थांदों जोंनि बिदेशनि बिसायख'थिनि पर्टखौ होनो जों दा थांनो नागिरदों गारि रिजार्भ लाखाबाय ओमफ्राय जों दा थांसै आइजों आंजों थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय बेफोर गारिया फैबाय जोंना गारिया बेनो जों दा बेजों थांगोन आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नुबाय थागोन जायाखै नामा सा लोंगोन नामा लामायाव लांसै नामा नैबेनो माइकनो खोन्थाखाबाय दे जना था बेहाय ज' मोजांसिन दिनैना गारिया नैबेखौ सोनानै गाखोबाय जोङो थांनोसै जोङो जोंनि थांनांगौखिनि जायगायाव लेबाबो जायाना अकस्मात गुवाहाटीनिफ्राय फैयै फैयै दासो खनसे ब्रेक लादोंमोन ओमफ्राय जों दा थांफिनबाय जों दा मा मोनखो जालुकबारि बारबोबाय सराइघाट ब्रिज बारबोबाय दा मोनसेखौ जोङो बायहा दासारि आलि थांगासिनो दं बिराद मेंजोब्बाय भिडिअआ बाखिखिनिया रेकर्ड जायासै दा आङो फट' खालामना फैबाय दा आं फैयै फैयै पाठशाला मोनसिगोन फरायनाय टाइमाव जिखिनि रेकर्ड लानो दंमोन बैखिनि रेकर्डखौ आं लानो हायासै माखासे प्रब्लेमनि थाखाय रियेल जुइस लाबाय आरो रियेल जुइस फट' होनानै मेंबाय बेखायनो दा एसे एनार्जि नांगौ जादों बेनि थाखायनो गुवाफा जुइस लादों मोनाबाय टाइमाबो जाबाय 5टा जानो 2 मिनिट 5टा जानो 12 मिनिटल'सै नायबानो जाबाय नै ओमफ्राय नैबे बिथाङा जोंना सालायगासिनो दङ केना लागेছে আপোনাক आदा लागेছে थांगासिनो फरायना फैखांबाय दा गुवाहाटी थांफिनगासिनो बे समाव जोंनि गारिया गोबां स्पिडमोन आरो बे समाव जोंनि गारिया ओरैबायदि उरायगासिनो दंमोन नोंथांमोना मिथिदों जानो हागौ बोरै सौग्रावदों नोंथांमोना नुदों जानो हागौ आरो जों फैयै फैयै गुवाहाटी लख्रायाव बेबायदि गारि मोनसे उखुन्दै गबाय थानाय नुबाय ओमफ्राय आं बुंबाय बेखौ खुलिनानै हो नाथाय बिसोरो ओंखाराखै गारिनि सिङावनो दंगासिनो दङ खुलिदे नुदोंना नोंथांमोना माबायदि गारिया उखुन्दै खुलायदों बेबायदि जामाव गोबां जाम जादोंमोन आरोना बे समाव मा होनबावनो 1 घन्टानिबो बांसिन जाम जादोंमोन बे समाव लख्रा मोनहां लख्रा आरो आइएसबिटिनि गेजेराव बेखिनियावनोमोन बे घटनाया आरो मोनसे ट्राकआथ' ओरैबायदि पामानो बेरनानै होदों जोंनि खाथियाव बेखिनिया नाथाय रेकर्डआव लाजायासै आरो ओमफ्राय दा जियानो जादोंला जों दा नै मा मोनबाय लख्रा मोनसिगोन ओमफ्राय लख्रा मोनबाथाय जों लालमाटि ओंखारनानै हाथिगाव थांसिगोन आरो दिनैनि बिसायख'थिनि दिना बेखिनियानोमोन जोङो गुवाहाटीनिफ्राय गारि भारा लाना थांबाय जोंनि बे कक्लाबारि समस्ति लोखि बाजारसिम ओमफ्राय जों लोखि बाजाराव थांनानै भटखौ होना फैबाय जायनो होदों बे देरहाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर आसा खालामो जायनो भटखौ होदों बिथाङानो देरहागोन जय बर'नि जय आंना मबाइला बांद्राय मोजां नङा बेनिखायनो आङो माखासे जाखिनि नुथाय बैखिनि नुथायखौ आङो नोंथांमोननो देखायनो हायासै